Có cái thằng là đi gan mà viên bia vào đây không biết bảo bên nào ôn mày thấy ra được chứ ôn người ta là bên nào tao yêu làm thằng mày quá ôn gì ví dụ cái đi xả lá rồi sao Du handayım. Du handayım. đây tôi lụm phọ thì ra mình bèn ôn đi phục ôn bèn ăn vụ khỏe ăn vụ quỳ và ya thấy mới là gì tôi ăn được một bát để câu vụ cùng với ăn nè đi nữa một con cá này á quá xa cặp không đi xe quá xa orang main này á Hello guys, di sini Guban goda moनसे vlog video नोंथांमोनखौ आंनि YouTube पान्डेमारि चेनेल बयखौबो गिबियावनो बरायग्रोना लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना दिनै सानसेनि vlog भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै आरो नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरो सोरबा चेनेल गोदान फैदों प्लिज साबस्क्राइब खालामना होदो ना ओमफ्राय नै जोंहा आलासि फैदों आरोना दिनै गायसिमोन ओमफ्राय आं भिडिअखौ सिरि लाहरखोमादों आरोना ओमफ्राय आं भिडिअ लानायखौ बुंदों आरो ओमफ्राय जा इन्टारेस्टिं रायलायनानै मिनिग्लाब होसोदों आरो मादै आरोना बियो बै आसि थुलायलायनाय बै माबा बियार लादों आरोना ओमफ्राय नै बिसोर सानैया साहा मोखां जानाया माबा आदा बाजै आरोना ओमफ्राय फिसाजो ओमफ्राय आलासि जाफैदों आरोना नै गोबावनि उनाव ओमफ्राय जि बिदिनो बायदिसिना रायलायनानै जि मिनि होसोदों आरोना ओमफ्राय नैबे मादैनि फिसाला आरोना गाइस माने जोंहा बिथिंनि माबाखौ मा होनो सिथासेखौ मैया एवबाय आरोना ओमफ्राय आं भिडिअखौ लानाय जायासै आरोना मैया माबा आलासि फैदोंमोन आरोना ओमफ्राय गैया ओमफ्राय लाफैनाय जायासै भिडिअखौनो ओरैनो थाफ्लांबाय थाबाय आङो मबाइलाव भिडिअ नायैनो ओमफ्राय भिडिअखौनो लानो बावफैबाय आरो आं गाइसिमोन माबा आरो जोंहा मा होनो जोंहा फोसिगोन आरोना मा होनो ओमफ्राय जोंहा एवहोबाय आरोना ओमफ्राय फंबायमोनहा फोला खोमा ओमफ्राय सिबिंफोरनो एवहोबाय आरोना जोंहा फंबायनि बाहाग माबाना होदोंमोन आरो ओरै सिथासेखौ ओमफ्राय बुंबायदां जोंहाखौनो माबानो आदि बायदि जाहैसिगोन आरो देनां राननांसिगोन आरो सिबिं फोगोन आरो मैयानि एवदोंमोन ओमफ्राय आं भिडिअखौनो लानो रोङासै आलासिफोरजों थाफाबाय थानानै ओमफ्राय बिदिनो बिराद इन्टारेस्ट रायलायनाया इन्जय खालामदोंमोन आरो बेयावनो थाफायै ओमफ्राय भिडिअखौनो लाफैनो बावदों आरो आं गाइसिमोन ओरैबायदि इन्टारेस्ट ओमफ्राय भिडिअखौबो आंना माथाय बिदि मानसि थाबाथाय लानो लाजियो आरोना ओरैबायदि ससे भिडिअ लादोंमोन आरो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय आरो ओमफ्राय फोथ'वाखै आरोना ओमफ्राय एसे मुजि होदों आरो हाखौ गाबोन बुधबार माला सोलाबो एवहोगोनदां आरो ओमफ्राय ओइयाव बोरि गोजौआव फिसा दब्लायसे एवदों आरो माबाथाय मैगं माबाफोर फोगोनदां ओमफ्राय माबा मोसौ खानोबो दोनबाय आरोना मोसौ गैयामोनबालाय एवजोबनानै सिबिं फोनो हागौमोन मोसौबो दं नालाय जायगायाबो बिराद दिगदार जायो दैज्लां दाथ' दुब्लिया माइ जाजोब्बाय नालाय बिराद दिगदार जायो आरोना मोसौ खानो जिगाब माइहुङावसो दोनबाय थानो गोनां जायो गांसो नागिर होनांगौ जायो आरो दायो बेनिखायनो ओरैनो खाथुना दोनलायबायनो होननानै दोनबाय आरो माबा 1.5 बिगासोआनो जागोनदां 1.5 बिगा मानि बोरिया 1.5 बिगा जागोन आरो ओमफ्राय दब्लायसे एवबाय आरो दा ओमफ्राय गांसोबो गैला बे खानाय खाबाय थानानै दोननो गोनां जायो आरो ओमफ्राय दसे खालाय दसे खारनलाय दसे जिगाबाव दोनलाय माइहुङाव दोनलाय बिदि खालामबाय थानो गोनां जायो आरो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो दिनै शेयार खालामनो होननानै फैनायब्रा आं गाइसिमोन ओमफ्राय आं भिडिअखौनो होनो हाथाराखै आरोना एसे बानाय फैदों आरो भिडिअ लानो ओमफ्राय नाजानोसै आरोना उनाव लासैनो भिडिअ होनो सानब्रैयानो जालायलांसिगोनदां जाबायानोदां सानब्रैयानो भिडिअ होनो हाथारिया माइखौ नायदोब्रा नै जोंनि माइ दुब्लिखौ सोमखोर जाखाबाय गसा आराम जाबाय आरोना नै सोमखोर नै बै एसे जारोमरोम नुदोंना ओइया बे जोंहानि आरोना बै खासि माबा खामनाय बायदि नुदोंना ओइ राननाय बायदि बे खाथिनिया जोंहानि आरोना माबा जोंना सेकेन्डआव गायनाय आरो ओमफ्राय दाख्लै हाग्रा थैनायनि
ग्लाइसेल होदों आरो बेनो एसे जारोमरोम खालामदों ओमफ्राय दाख्लै हासार होफिनबाय इउरिया हासार गोसोम जाफिनसिगोन बे साननैसोनि उनाव ओइयाव ओइनै मन्दिर बानायबाय थादों सावथालफ्रा ओइ दिनैनिफ्राय मावदोंदां जोंना लेस्राया नै दसेनो माबा मोनहैजोब्बाय ओमफ्राय बिबार लाबावबाय आरोना नै बिबार लाबाय नै ओइनि माबा एम्फौआ बादों नै एम्फौ फिसा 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 गोसोम गोसोमा दावाइ होनांसिगोन दावाइ होआबा मोना जेबो मोना आरोना सालनि दावाइनि खारबार गोजा हाग्राबो गुदु जाबाय मालाबा बोथोर मोजांबा एसे दाङै दाङै होनांसिगोन दब्लायसेल' नैबेयावबो गायदोंमोन ओमफ्राय बेनाबो ओइनि बिजौ ओंखारहांबाय ओमफ्राय सेस दाउथुआनो दाउथु मानि दाउथुबो हाग्रानि दाउ आरो ओमफ्राय बै जमा जमा थाग्राखौ जोंनि बिथिंजाय मा होनो दाउ मामफे ना मा होननानै बुङो आरो ओमफ्राय बेखौ ओइ जाहा आदा माबाया आदा हाइथाया माबा बुंहरदों आं बिदि बुंनायाव बुंहरदों आरो सात बाहाय नामा सात बाहाय दाउ बिदि होनो आरो ओमफ्राय जोंनि बिथिंजाय माबा दाउ मामफे होननानैसो जमा जमा थायो आरो बिसोरो लोगो गारलायथारा आरोना हायाव बांसिन थायो बिसोरो ओमफ्राय बांद्राय गोजा माबा फानद्राब बारनानै आदार नागिर जायो आरो बे दाउ ओमफ्राय बिदिनो बिसोरल' नङा आरो बेलेगफ्राबो आरो नस्थ' खालामो आरोना ओमफ्राय आरो फिथाइ थायनाय समावबो बेगरखौ मा होनो खेबख' जाजोबो बिनो नस्थ' खालामजोब्बाय आरो हाग्रानि दाउआनो खस्थ' खालामनो बायोदां बिसोरबो दाना मानसिफ्राबो बिदिनो सोरबा सोरबा खस्थ' खालामनो बायो नालाय बिदिनो जालांबाय बिसोरबो दब्लायसे एवदों माबा मुला मैगं फोनो ना मानो होननाय बायदि खोनादों मुला मैगं फोगोनदां बाला हायावनो नङाबालाय मोसौ गैयामोनबालाय एवजोबना सिबिं फोजोबनो हागौमोन गांसोफ्रानो गैला जि बबाव खागोन बबाव मागोन जायो आरोना दाबो माइहुङावसो दोनदों जोंनियाव बोरमा मानै दंफैयो लांफानोसै आं अखा हादों आरोना दिनै दहायनिफ्रायनो एसेग्राब गोसाबो हायाखै ओरैनो फ्रि हाबाय थादों आरो दाख्लैसो जि गोसा हादोंमोन माबायाव मोना नै बोरमानि जादा बिदिसो थायो हेबनायल' बिसोरो गाइसमोन नै ओमफ्राय आइमोन माबा आइया गाबोन मा उदालगुरि बाजाराव लांनो मैगं बुथुम बायना दोनदों आरोना नै मुदुफुल फिथाइ खैजा सेरबासो जानो हागौ आरोना सेरबा 6 केजि बे थाइसेयाव सेरसे जानो हागौ नैबे गिदिर गिदिरा ओमफ्राय ओइयाव मैथा मना गांनै मना गांसे गांनै बेबो मालायनिसो आरोना माबा आदि फाननो हरदों आरोना आदि 10 थाखा मुथा मोनदों 10 थाखा आदिसो ना बायनासो लाबोखोथाय ओमफ्राय बेयाव नै बानलु सेरसेनि जखा ओमफ्राय खायासै आरोना गोरलै गोजाखाय खायाखै आरो दिनै आइया खानो थांदोंमोन ओमफ्राय सेरसेनि जखाल' खाना लाबोबाय गोरलै गोजासो माथो होननानै दा सुक्रुबाराव खासिगोन होननानै माने थेथा केलेरा फुवासे बारगोनदां गाबोन लांसिन आरो बेखौनो मैगंफ्राबो एसेग्राब गैथ'ला आरोना दामानि लेस्रायाबो दासो गदाय बिबार लाहांदों ओमफ्राय बानलुआबो एसेग्राब फिथाइ गैला आरोना दा सुक्रुबारहालागैसो खाजासिगोन आरोना ओमफ्राय मैगंआलाय दं ओमफ्राय जोगोनाराबो गोथां गोजासो आरोना बेनिखायनो खाथ'वाखै आरोना एसे मोनहोनानै फानसिगोन आरो उनाव लासैनो